खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दङ मंगलाजरा बाजार काली मन्दिरा सानथामनि हाबाफारिजों जागायबाय काली फुजा। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा बाजार काली मन्दिरावबो गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बायदि देग्लायबो सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों मैयानिफ्राय खुंफुंगासिनो दं। मख'नो गोनांदि 1960 मायथाइनिफ्रायनो बे मन्दिराव काली फुजाखौ फालिबोदों होननानै मन्दिर कमिटिनि आफादगिरि प्रदीप ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बेनिखायनो इसोर फोथायारि रायजो राजाफोरखौ बयखौबो फैनानै मेहेरगोनां खालामफैनो थाखाय खावलायहरदों फुजा कमिटिया। नैथि खौराङाव दङ दिवाली फोरबोनि गेजेरावनो बङाइगावआव बिसिखौ बुथारदों। दिवाली फोरबोनि गेजेराव सासे सुबुङा गावनि बिसिखौ बुथारनायनि उनाव आसामनि बङाइगाव सहरखौ मोनसे गुसु दायआ सोमावग्लुंहोदों। कुमुद नाथ मुंनि दायनिगिरिया नखरारि हिंसानि मोनसे मुगैथाव खामानियाव गावनि बिसि जिन्ति भुयान नाथखौ बुथारदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला बे गिख्रंथाव जाथाया साहा बैथामारिनि बासबारि उलुबारि फारायाव जादोंमोन, जेराव जायगानि सुबुंफोरा बुङो दि जरानि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाया गले गले जाबाय थायोमोन, जाय सम सम नाथनि जौजों जुजिनायनि जाहोनाव सोमजिदोंमोन। नुगिरिफोरा फोरमायो दि बे सोमोनांथाव खामानियाव कुल हारिजों गाग्लोबनाय दंमोन, जायनि जाहोनाव जिन्ति भुयान नाथनि दुखुनांथाव जिउ खहा जादोंमोन। थागिरिफोरा सोमावग्लुंदोंमोन। गोबाङानो नोजोर होदोंमोन दि बावैसो सप्ताफोराव जरानि गोसो गोरोबलायैया बांदोंमोन, जाय नाथनि फेग्रा मुवानि जाहोनाव गोबांसिन जादोंमोन। सांग्रांथि मोननायनि उनाव बङाइगाव पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो दायसिन जानाय जाथायफोरनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। रिपर्टनि बायदियैब्ला दायनिगिरि कुमुद नाथआ जाथाय जायगानिफ्राय खारखोमानानै दं। थामथि खौराङाव दङ दिवाली फालिथायनि गेजेरावनो सिलचरनि जानीगन्जआव खुननि गुदामाव गिख्रंथाव अर खामदों। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि सिलचरआव दिवालीनि मोनायाव मोनसे गिदिर अर नांदों, जायनि जाहोनाव जानीगन्जनि मोनसे खुननि गुदामा खामजोबदोंमोन आरो बेखौ हांगार खालामदोंमोन। फोथायनाय जायो दि बे अरआ फोरबोआरि पताकाफोरनिफ्राय लामानि स्पार्क्सनि जाहोनाव जादोंमोन। गुदामनि गेजेरजों गोख्रैयै गोसारदोंमोन, जाय रोजा सुबुं अनजिमा थानाय ओनसोलाव गिनाय सोमजिहोदोंमोन। बेनि फिननाय महरै जिल्लानाङैनो अर खोमोरग्रा हान्जाफोरखौ हरखाबै अर खामनायजों जुजिनो थाखाय जाथाय जानाय जायगायाव दैथायहरनाय जादोंमोन। बिसोरनि गोख्रै राहा लासेयावबो अरनि गोख्रैथिया मख'जाथाव जेंनाफोर सोमजिहोदोंमोन, मानोना बेयो नसुंसेनि दाथायफोराव गोसारनायनि हुमखि होदोंमोन। बे जाथाया थागिरिफोरनि गेजेराव गोबां जिंगायाव खोख्लैदों, मानोना अर खोमोरग्राफोरा अरखौ होबथानो आरो आरोबाव खहा जानायखौ होबथानो थाखाय मेंनो रोङै खामानि मावगासिनो दं। अरनि जाहोनखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, नाथाय गिबि रिपर्टफोरा दिवाली फोरबोजों मोनसे जाथावना सोमोन्दो दं होनना फोरमायो। ब्रैथि खौराङाव दङ काजिरङायाव गान्दा मैहुर खालामनायनि बिथांखिखौ फेलें खालामदों, सानै हमजादों। बिश्वनाथ पुलिस आरो हाग्रा बिफाननि सांग्रां आखाय होनायजों मैहुर खालामनो नाजानायखौ फेलें खालामनाय जादों। 26 अक्ट'बरनि फुङाव मोनसे सिखाव सुलुंनि बिथायाव मासे गान्दा मैहुर खालामनायनि थांखिजों सानै सुबुंखौ खानाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरा जाबाय 28 बोसोर बैसोनि रशिदुल हक आरो 36 बोसोर बैसोनि साइबार आली। बिसोरखौ बिश्वनाथ पुलिस आरो हाग्रा बिफानआ जयै हमदोंमोन। सानैबो अजद होनाय बायदिब्ला काजिरङा नेशनेल पार्कआव गुबुन दुथांफोरनि हेफाजाबाव गान्दाखौ मैहुर खालामनो सानथांखि खालामगासिनो दंमोन होनना मिथिनाय जादों। केसनि सोमोन्दै आरोबाव गुवारै मिथिनो आरो लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरखौ हमनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ उफ्रा बिसायख'थिनि सिगां आसामनि सामगुरियाव 1 लाखनिबो बांसिन रां जब्द'। मोनसे मख'जाथाव अपारेसनाव आसामनि नगाव जिल्लानि सामागुरि पुलिसआ बृहस्पतिबाराव 1,11,800 रांनि गोबां बिबांनि नोगोद रां जब्द' खालामो, जायखौ बिसायख'थिनि नेम खान्थिफोरखौ सिफायनानै लाबोनाय जादों होनना साननाय जायो।
बे अपारेशनखौ फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थिनि सिगां सन्देह गोनां आयेन बेरेखा रांखान्थियारि हाबाफारिफोरनि फिननायाव खालामनाय जादोंमोन। नोगोद रांखौ रेबथुमनाय नम्बर AS01 GB2663 गोनां गंसे गारियाव मोननाय जादोंमोन, जायखौ सरासनस्रा नायबिजिरनाय समाव हमनाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा सन्देह खालामदों दि बे राङा भट होग्राफोरखौ गोहोम खोख्लैनो थाखाय राननायनि थाखायमोन। पुलिस मावख'गिरिफोरा रोखा खालामदों दि जाथायनि सायाव नायबिजिरनाय सोलिगासिनो दं आरो रांनि फुंखा आरो बे आयेन बेरेखा लेनदेनजों लोब्बा थानाय जायखिजाया सुबुंखौ नागिरनो नाजागासिनो दं। 6थि खौरांआव दङ गुवाहाटीआव साखोन-सिखोननि जिंगाखौ लानानै गंनै आदार जइन्टफोरखौ सिल खालामनाय जादों। गुवाहाटी नोगोर निगम GMC आरो आदार रैखाथि बिफानजों बुधबारनि मोनायाव मोनसे अपारेशननि उनाव क्रिश्चियन बस्ती ओनसोलाव मोननै मुंदांखा जाग्रा जथायफोर केरीबेरी आरो तान्डजिंखौ सिल खालामनाय जाबाय होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मावख'आरिफोरनि बायदिब्ला बिथांमोनहा मोननै रेस्टुरेन्टफोरखौ जोबोद साखोन-सिखोन गैयै थासारियाव सोलिबाय थानाय मोनदोंमोन। अपारेशननि समाव गाज्रि जानाय आदार आरो गाज्रि दाखोर-दाला सामलायनायनिफ्राय लानानै ओंखाम संग्रानि गाज्रि थासारिसिम नुनो मोननाय जादोंमोन। बे समावनो मोनसे पुलिस हान्जानि अनगायैबो आदार रैखाथि बिफानाबो जाथाय जायगायाव दंमोन। बिथांमोनहा मोन्नैबो रेस्टुरेन्टफोराव ओंखाम संग्रानि जायगानि थासारिखौ लानानै गोब्राब जिंगा सिखांदोंमोन आरो बिसोरखौ जोबोद सिखोन-साखोन गैयै सानदोंमोन। सिग्रोमनायनि उनाव मावख'आरिफोरा गंनै रेस्टुरेन्टफोरखौ सिल खालामदों। 7थि खौरांआव दङ आसामनि बकाजानाव 10 कौटि रांनि याबा टेब्लेट जब्द, सासे हमदों। बृहस्पतिबारखालि रिपर्टनि बायदिब्ला आसाम बकाजानाव मोनसे गिदिर फेग्रा मुवा बोखांनायाव फ्राय 10 कौटि रांनि फेग्रा बेसाद जब्द खालामनाय जादों आरो सासे सुबुंखौ हमनाय जादों होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। मावख'आरिफोरनि बायदिब्ला मणिपुरनिफ्राय आसामाव दैथायहरनाय समाव याबा टेब्लेटफोरनि मोनसे गिदिर केब जब्द खालामनाय जादोंमोन। बस्तायाव याबा टेब्लेटफोरनि 50,000 सो इउनिटफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। मावख'आरिफोरा जब्द खालामनाय कनसाइनमेन्टनि बेसेना 10 कौटिसो रां जागोन होनना अनुमान खालामदों। बे समावनो फेग्रा मुवानि फालांगि खालामनायनि सन्देहआव सासे सुबुंखौबो हमनाय जादों आरो बिथांनि सिनायथिखौ महम्मद वारिस होनना मिथिनाय जादों। बे आयदानि सायाव आरोबाव नायबिजिरनाय जागायबाय।